to the channel. Ini goदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। दिनै जोङो दंफैयो ना सारनो दंफैयो जोङो भैरबकुन्दआवहाय बे भैरबकुन्दनि दैसा होननायावहाय बे धोनस्रि रिजर्टनि एसे सायाव दै मोनसे दं खोलाहा बोहैलाङो नैबे दैयावनो आरोना जोङो ना सारफैदों नै जे लाबोदों जेजों सारदों जोङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय मोजां मोनोबा लाइक शेयार खालामनानै होदो कमेन्ट खालामदो माबायदि जादों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गोदान जे गोदानखाय होदों माथो दे बख'दो नायनो नुवाखै मोनदों आदैमोन ओइ आदैमोन मोनलायबाय नांबावदोंसो माथो दे सिंथिं गैले लागाव नै दोङो नुदों आदैमोन नै आदैमोन मोनलायबाय खबायाव सोनोसै गासिमोन नोंथांमोना नायनो हागोन नै मानै फैदों बेयाव सोनोसै आं पकेटाव गेब्लेलायगोनलै बे मोनलायबाय नै लागाव स्रुप पकेटावसो लायो guys नै गुफुर नुलायदों दा नै मोनमारबाय आरोना नै ना मोनलायबाय नै आदैया मोनलायबाय गोबावनि उनाव मासे मोनदों नै ना खान्दा ना मा होनो ना खान्दा पकेटावसो लायो नै पकेटावसोखा बुदांदां जालायबाय नै एवनायाव नै माथामखा गाइसमोन नै मानैखा नै लागाव जेव दाहाय मोनायाव अनलाजों नाजों नै बारखोदों नै बुथारखानोसै डाइरेक्ट नायला जानोसै नामा गोथां मानसिखौनो सारदों नै नांबाय नै लाबोलायबाय नै नुदों गबाय नै सेन्देलसो जलायबाय नै जाबाय गदोंसो जवाखै नै गबायमोन दैयाव खिन्थु हमफिनबाय सेन्देल गलायनाय हमबाय नै गाइस या मोनाखै नै देलाय नायनो नै बिदि आरोना नै बेलेगावबो दंबावो खबायाव नै आदैया लादों इयाव नै आरो इयाव आदै सासे दंबावो नै इयो एनावबो दंबावो
गाइस सारगासिनो आरोना जायगाया बेबायदि जाबाय सारनो बोरिया आरोना स्राय स्रायखा दैयाबो बारा गिदिरबो नंलाबाया बोरिया जायो मानै नै बाब्राबदों गलायलायसिनोसै बे बाब्राबनानै बे मासे ओमफ्राय नै बिलाय बे मासे मानै आरोना बर्तमान पकेटावसो लाखायो नै बुदांदां जालायबाय नै नाया नै इयावबो दं नै बगा ना जावरि ना मा होनो मोनलायबाय नै पकेटाव हाबलायबाय नै बेहा पकेटाव बहुद मोनदों माथो दिनै ना गुफुरनो गोग्रोमदों नै गोग्रोमदों डाइरेक्ट बुथारखाबाय आं मार्दार खालामबाय मासेल'सो मानै बे मासे ओमफ्राय नै गोजौआव मासे मानै आरोना मोननायानो मोननाय माथो अट'मेटिकसो फाग्लासो पकेटाव थ्रोब नुवाखैमोन नों हाब नैलाय नायानो आंलाय नुदोंलाय साननानै नायानो ना माथो रायजोफोर मा होनबावनो नै नायानो ना नै ना नै पकेटनिया नै गाइसमोन पकेटाव थानायखौ सोनसै आरो ना मोनसिगोन पकेटाव थानायखौ लागाव नै मासे गोलैना दङ गोलैलायबाय गोरलै खारगासिनो गाइखेर गारदान गैला नै इयाव मासे ओमफ्राय इयावबो बिथिंबो इयाव मासे ओमफ्राय र' थिं ओइलाय बे मासे अन्थाइखौसो खोन्थाबाय नाखौ नुवासै नामा नै गथा खारदोंमोनबाबो फायबाय नास्राय बर' जालायबावदां बिदै गोनांलायबावसोदां खैथा मोनदों मासे नै खारबाय दैलांनियाव खबायाव सोंसैल' नै अन्थाइजों समान जाना थालायबावो आदैमोन नुदों दा
माबायदि ना मोनो जोंनिथिं भैरबकुन्द'आवहाय आदैमोन सारगासिनो आसलफ्रा नै ओइ नै हनै बादारफ्रा सारगासिनो आसि थाइनै नायनानैसो फिसा नुयो नुबाय दा नायनानैसो फिसा नुयो आदै सेलफि होनो देलाय सेलफि लाखांबाय गाइस जोंहाय सारखांबाय जोङो थांसै आरोना जोङो दायो आङो लास्टावहाय नाखौ देखायगोन बेसेबां मोनखो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो गोदान भिडिअजों लोगोसे थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ नोंथांमोना नेबाय थादो आरोना थेंक इउ गाइस उनाव लोगो मोनसिगोन बाय बाय फुरा आदा खबाइखा एसे बावबानो खबाइसो जासिगोन आरोना बारबाय बारबाय ना जावरिया फुरा सान्द्रिसेखा आदैमोन नै